खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला बा आंनि चेनेलखौ दासिमबो जुदि साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनैनि आपडेटआनो जादों लोगोफोर, जाय महिला आइजोफोरा अरुणदयनि राङारि अनसुंथाइ मोनबाय थायोमोन दे लोगोफोर। दा बे राङारि अरुणदयनि जि फेब्रुवारिनि 20 तारिखआव मोननो गोनां 8,000 रांखौ नोंथांमोना मोननाय नंला दे लोगोफोर। नोंथांमोना बे 8,000 रांखौ मोननो हानाय नंला। बेवहाय नोंथांमोननो 5,000खौ नोंथांमोननि अरुणदयनि नामैमोन। बेनि उनाव 3,000खौ नोंथांमोननो बैसागुनि नामै सोनाय जागोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा गासै 8,000 सोगोन होननानै फेब्रुवारिनि 20 तारिखआव फोसावनानै होदोंमोन दे लोगोफोर। नाथाय बे 8,000 जि फैसा, बे अरुणदयनि जि 8,000 फैसा, बे फैसाखौ नोंथांमोना फेब्रुवारिनि 20 तारिखआव मोननो हानाय नंला दे लोगोफोर। बे 8,000 रांखौ नोंथांमोना फेब्रुवारिनि 20 तारिखआव मोननो हानाय नंला लोगोफोर। दानिया नोंथांमोना बेनि उनाव माब्ला मोनगोन आं बे डेटखौसो नोंथांमोननो फोरमायहरनोसै लोगोफोर। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बे बाराव बेसेबां मोननो हागोन दे आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा फोसावनानै होखाबाय आरो लोगोफोर। आरो गोदानै डेट फोसावफिनबावबाय। आरो नोंथांमोननि जि अरुणदयनि जि फैसा, बे फैसाया 8,000नि जायगायाव नोंथांमोननि फैसाया बेसेबां जाखोनो 9,000 जाबाय दे लोगोफोर। नोंथांमोननि जि 8,000नि फैसानि जायगायाव नोंथांमोननिया जे अरुणदयनि फैसानि जायगायाव नोंथांमोननिया 9,000 रां जाबाय लोगोफोर। दा नोंथांमोना बे 9,000खौ माब्ला मोननो हागोन बेखौ आं नोंथांमोननो फोरमायहरखानोसै लोगोफोर। बेवहाय नोंथांमोननिया जे 9,000खौ मार्चनि 10 तारिखआवसो नोंथांमोना बेखौ मोननो हासिगोन दे लोगोफोर। 10 तारिख मार्चआवसो नोंथांमोना बेखौ माने मोननो हासिगोन आरो लोगोफोर दै। दा जि इलेक्सन जानो गोनां दंमोन ना, बे इलेक्सननि जि कड अफ कन्डाक्ट बेयो नांथ'नाय नंला लोगोफोर। MCC नांथ'नाय नंला। बेनि थाखायनो बिथांमोना फेब्रुवारिनि लास्टआव नांदोंमोन सिगांफोराव। दा बे बाराव बा बे बोसोराव MCCआ फेब्रुवारिनि लास्टआव नांनाय नङा लोगोफोर। एसे फावसायगोन आरो लोगोफोर, माने इलेक्सनाबो एसे लेट जाहैसिगोन आरो लोगोफोर। बेखायनो बे फैसाखौ एसे बारायबावनानै होबाय आरो लोगोफोर। दा नोंथांमोना बयबो बे 8,000नि जायगायाव नोंथांमोना 9,000 जि फैसा मोननो थांगासिनो दङ अरुणदयनिखौ, मार्चनि 10 तारिखआव दे लोगोफोर, गोसोआवला मार्चनि 10 तारिखआव नोंथांमोना बे फैसाखौ मोननो हासिगोन आरो। दानिया बेवहायनो नोंथांमोननि थाखाय मोनसे सुजुग आरो सुबिदा होनांगोन। दामाने लोगोफोर, नोंथांमोना बा जाय महिला आइजोफोरा बे अरुणदयनि 3.0 एप्लाइ खालामाखैमोन दे। सिगांफोराव 1.0आव बानायदोंमोन, खिन्थु 1.0 बानायदोंमोन, 2.0आवबो बानायदोंमोन आरो मोननैबो 1.0 आरो 2.0आवबो फैसाखौ मोनदोंमोन। नाथाय जाय बिथांमोना 3.0आव एप्लाइ खालामनो थालांदोंमोन, जाय बिथांमोना एप्लाइ खालामनो थालांदोंमोन दे, बिथांमोननि थाखाय मोनसे बिराद गोजोनथाव खौरां होनना बुंनांगोन आरो लोगोफोर। आरो जाय महिला आइजोफोरा गोदानै दङ दे, बिथांमोननि थाखायबो मोनसे बिराद सुजुग सुबिदा होननांगोन। माने नोंथांमोना बे मार्चनि 10 तारिखआवसो फावसायनाय लोगो लोगोनो नोंथांमोना दा बेखौ DC अफिसाव थांनानै गोदानै फर्मखौ लानानै नोंथांमोना एप्लाइ खालामफिननो हागोन दे लोगोफोर। 3.0आव लोगोफोर, आं बेखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। नोंथांमोना गोबाव खालामनांला। मानो होनना बुंबा जोंहा डेटआ एसे लं खालामना होनाय लोगो लोगोनो आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया माने बेखौ फोसावनानै होखादों, जाहाथे बयबो सोरबा जुदि थालांदोंब्लाबो बे अरुणदयनि 3.0आव गोदानै एप्लाइ खालामफिननो हाथों होननानै माने डेटखौ फावसायनानै होदों दे लोगोफोर। दा नोंथांमोना बेखौनो मिथिना लादो। आरो नोंथांमोना बा महिला आइजोफ्रा जुदि सोरबाफोर बे 3.0 एप्लाइ खालामनो जुदि दङब्ला बा थालांबायदोंब्ला, नोंथांमोना गोबाव खालामनांला दे लोगोफोर। थाबैनो थांनानै DC अफिसाव खौरां ला। आरो जुदि नोंथांमोननि जि खाथियाव PCDC थायोना, नोंथांमोननि ग्राम पन्सायतनि PCDC, बेयाव थांनाबो नोंथांमोना खौरां लाहैनो हागोन। बेवहाय बिथांमोननि जि मेम्बार चेयारमेन, बिथांमोनानो बे फर्मखौ गोदानै होफिनगोन दे लोगोफोर। आरो नोंथांमोना एप्लाइ खालामफिननानै लानो हागोन। अब्लानो नोंथांमोना बे 3.0आव बे 9,000 रांखौ, नोंथांमोननि जि मोननो गोनां जि 9,000 रां, 8,000निफ्राय आपग्रेड जानानै बेयो 9,000 जादोंना लोगोफोर। बे 9,000 रांखौ नोंथांमोना मोननो हागोन लोगोफोर। गोसोआव लाखा, नोंथांमोना बे खामानिखौ थाबैनो मावनानै लाबानो जाबाय। DC अफिसाव खौरां ला। बेनि फर्मखौ होगासिनो दं लोगोफोर। नोंथांमोनाबो बेनि फर्मखौ लाहैनानै गोदानै एप्लाइ खालामनानै लाहैफिननो हागोन आरो लोगोफोर, जाय बिथांमोना थालांदोंमोन आरो लोगोफोर। दा दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव बेबायदिनो लोगो मोनगोन। थेंक इउ, बाय बाय। आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला बा दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै, जोबथारनायाव नोंथांमोनखौ खनसे खावलायबावबाय, अन्नानै आंनि चेनेलखौ जाहाथे साबस्क्राइब खालामनानै होयो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामनानै होयो। आं बेखिनिखौ नोंथांमोननो खावलायबाय। गोजोन्थों। थेंक इउ, बाय बाय।